आसामनि NDF डक्टर गासैखौबो वेलकाम बावखुंग्रि हाजो सेरावहाय आरो जायखिनि बिथांमोना थांफिनगासिनो दङ बिथांमोना गाखोना फैखांबाय बिराद गिलै Lakai janjinya semau Beliau dimarahin hai, usim sangat usim usim. Bagi bahis bermanci dah, teh दा जायगानि मानसिफ्रा बा हाजोखौ गाखोनो फैयो आलादा Nah, dengan biasa namun ada yang kita kasihnya, berarti kita sanggup. थांफिनसै आरो दा थांफिननाय हाजोनिफ्राय नांलाग्रा बयरिं मोनबाय बाय हाथि बैसागु गासिनिसिमबो banyak. Jangan nang mulai kan sudah ngomong.